खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन नंखायै एनकाउन्टार खालामजानाय जनक ब्रह्म आरो जोंसार मुसाहारिनि केसआ जेबो आगान बारायासै सिरिसा जानानै थाबाय होननानै फोरमायथिदों बिथांमोननि नखरा गंनैबो नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला सोरखारनिफ्राय जि मोननो गोनांमोन बेखौ दासिम मोननो हायाखै खालि सारादु खुंनो थाखाय सोरखारनिफ्राय 1 लाख राङैल' मोननो हादों लोगोसे फोरमायथिबावदों दि सारादु जानायनि सिगां गोबां दोलो आफादफोरानो फैनानै खौरां लाफैदोंमोन आरो थुलुंगा होफैदोंमोन नाथाय सारादु जोबखांनायनि उनाव जेबो खौरां लाफैयाखै लोगोसे बिटिसि सोरखारनिफ्राय जि अरायजोर नङै साख्रि होदों बेजों गोजोननाय गैया होननानै फोरमायथिनायजों लोगोसे सोरखारनिफ्राय अरायजोर साख्रि नांगौ होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा बेराफारसेथिं जनक ब्रह्मनि नखरनिया फोरमायथिदों दि गिबियाव अरायजोर साख्रि साननानैसो नाजावनाया जादोंमोन नाथाय उनावसो मिथिनो हादों साख्रिया अरायजोर नङा साख्रिनि थाखाय दान मोनथामनि उनावनो कल हरगोन होननानै बिटिसि सोरखारा रादाय होदोंमोन नाथाय दिनैसिमबो लेंहराखै होननानैबो फोरमायथिबावो बिथांनि नखरा बेनि अनगायैबो आसाम पुलिसजों नंखाय एनकाउन्टार खालामजानाय जनक ब्रह्म आरो जोंसार मुसाहारिनि केसनि थाखाय डेथ सार्टिफिकेटनि गोनांथि दङ नाथाय असिया नखरनिफोरखौ फिदिंगासिनोसो दङ असिनाव थांब्ला डक्टरासो डेथ सार्टिफिकेट हरगोन होननानै बुंथियो आरो जेब्ला डक्टरनाव थाङो अब्ला डक्टरा पुलिस थानानि असिनिफ्राय चार्जशीट लिरनानै हरबासो डेथ सार्टिफिकेट बानायनानै हरगोन होननानै बुंथियो बेबायदिनो बिथांमोननि जिउ गोमानाया गोबां सान बारलांसेयावबो दिनैसिमबो डेथ सार्टिफिकेटखौ मोननो हायाखै होननानै फोरमायथियो आरो बेफोरखौ बिटिसि सोरखारा नोजोर होनांगौ होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा सोनाब क'क्राझारनि एमएलए रबिराम नार्जारिया आसाम सोरखारनिफ्राय सेंसन खालामनानै लाबोनाय खामानिनि थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनो खाबु मोनाखै आरो बे अन्थाइ खाम्फाखौ बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बेखेवदों बेखौ लानानै खौरांगिरि मेल खुंदों बिपिएफ दतमा ब्लक कमिटिनि बिबानगिरिफोरा बिथांमोना बुंथिदों दि माखासे खोथाखौ रायजो राजाफ्रा मिथिनांगौनि गोनांथि दङ आरो रायजो राजाफोरनो मिथिहोनो थाखायनो बे खौरांगिरि मेलखौ खुंनाय जादों बिथांमोना फोरमायथिदों दि जायनाखि दतमायाव मोन 30 बिसना थानाय देहा फाहामसालि दङ बेनिखायनो दतमानि रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारिया आसाम सोरखारनिफ्राय थांनाय 2019 मायथाइयाव NRHM निफ्राय मडेल हस्पिटाल सेंसन खालामनानै लाबोदोंमोन जायनि बाजेटआ 5.5 कौटि रां बे खामानिनि थाखाय टेन्डारबो जाखाबाय आरो थिकादाराबो खामानिखौ मावगासिनो दंमोन नाथाय माखासे सान सिगांनिफ्रायनो थिकादारा एमएलए रबिराम नार्जारिखौ अन्थाइ खाम्फा गायसननो थाखाय खावलायबाय थादोंमोन नाथाय उफ्रा बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिथाङा अन्थाइ खाम्फाखौ गायसनाखैमोन बिसायख'थि जोबखांनायनि उनाव जेब्ला अन्थाइ खाम्फा गायसनदों बेखौ इउपिपिएल दोलोआ हेंथा होदों आरो पुलिस प्रशासननि मदद लानानै थांनाय बुधबाराव गायखानाय अन्थाइ खाम्फाखौ जेसिबिजों एरखुदों आरो थिकादारनि खामानिखौबो बन्द खालामनानै होदों बे एखे मडेल हस्पिटाल जायखौ एमएलए रबिराम नार्जारिया सेंसन खालामनानै लानानै फैदोंमोन बेनि थाखाय फिन प्रमद बर' बिथाङा अन्थाइ खाम्फा बेखेवगोनखौ मिथिनो मोन्दों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा आरो बिटिसि सोरखारनि बेबायदि खालामनायखौ लानानै रायजो राजाफ्रा जोबोद दुखु मोन्दों आरो सोमोनांदों होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोनहा लोगोसे बिथांमोनहा बुंथिबावो दि रबिराम नार्जारिया खस्थ' खालामनानै बे मडेल हस्पिटालखौ रायजो राजाफोरनि थाखाय आसाम सोरखारनिफ्राय लानानै फैदोंमोन बेयो बिटिसिनि सोरखारनिफ्राय मोननाय नङा आरो बिटिसिनि रांबो नङा रायजो राजाफोरनि थाखाय लाबोनाय देहा फाहामसालिखौ लानानै बेबायदि दोलो नायलायनाया गाहाम जायाखै बेरेखा दोलोखौबो रायजो राजानि खामानि मावनो थाखाय खाबु होनांगौ होननानै फोरमायथिनायजों लोगोसे सोरनि खामानिया बेसेबां गोरोन्थि जादों एबा जायाखै बेखौ रायजो राजाफ्रा मिथिनाया गोनांथि दं होननानै बुंथियो बिथांमोनहा आरो बेनि सायाव रायजो राजाफोरखौ नायबिजिरनो थाखाय खावलायो NLFB नि गिबि मुंख्लं जिपुरुष नार्जारिनि सारादु खुंदों आरो बिथांनि मुंख्लं खाम्फाखौबो बेखेवनानै होदों बेयाव बाहागो लाहैदों NLFB नि मासिगिरि आइ बिबुंथिगिरा भाइस प्रेसिडेन्ट बक एक्स NDB निफ्राय हारिमु बानसाव आरो माखासे केडार बिथांमोन जायनाखि मुंख्लं जिपुरुष नार्जारिया सासे फिसाज्ला दंमोन आरो जिपुरुष नार्जारिनि फिसाज्लाया जेब्ला 6 दानमोन अब्लानो बिमाखौबो खोमानो गोनां जादोंमोन बेनिखायनो जिपुरुष नार्जारिनि फिसानि फरायनायनिफ्राय मानसि जानायसिमनि बिबानखौ आफादा लागोन होननानै फोरमायथिदों लोगोसे फोरमायथिबावदों दि मुंख्लं जिपुरुष नार्जारिया सासे मोजां केडारमोन आरो हारिनि थाखाय खामानि मावदोंमोन नाथाय कालेक्सन खालामनो फैनायाव सोरबा जोंनि मानसियानो थगायनानै बिथांखौ लेंहरदों आरो पुलिसनि आखायाव हमजाहोदों आरो पुलिसफोरा इनायै बिथांखौ गावथारदों
बेनि अनगायैबो बिथांमोनहा बुंथिबावोदि दाबायदियाव आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारोब्ला आरो आफाद दाफिनोब्ला जोंनि हारिनि माखासे सुबुंफोरजोंनो दावहा नांग्रोनो नांगोन। मानोना जोंनि गेजेराव 20% ओरैबायदि सुबुंफोर दङ जाय 1 लाख 2 लाख रांनि थाखाय एसपि आर्मिफोरनो खोन्थानानै हमजाहैयो। बिसोरबायदि सुबुंनि थाखाय राङानो गासैबो बड'लेण्ड रायजोआ जेबो नङा होननानैबो बुंथिबावो। बेनि अनगायैबो सोरखारनिफ्राय जि मोननो गोनां बेखौ सोरखारा होयोब्ला मोजां, होआब्ला एंगारनायाव गैया होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा। बिटिसि रांबावजा जथुम्माया मैया थुंगेबाय। नैथि साननि रांबावजा जथुम्मायाव बिटिसि सोरखारा मा थांखि लाखो आरो बिपिएफ दोलोआ बेरेखा दोलो महरै बेसेबां गोख्रोङै बाहागो लादों बेखौ मिथिनाया गोनां। गिबियावनो सदन जोबनायनि सिगांनो बिपिएफ दोलोनि एमसिएलएफोरा बाहेरायाव ओंखारलांदों आरो बेनि उनावनो सदनाबो थुंगेदों। बिपिएफनि एमसिएलए देरहासात बसुमतारिया फोरमायथिदों दि प्रमद बर' बिथाङा हाउसखौ थगायदों आरो हाउसखौ थगायनाय माने बिटिआरनि 35 लाख रायजो राजाफोरखौ थगायनाय होननानै बुंथियो बिथाङा। एमसिएलए देरहासात बसुमतारि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला प्रमद बर'आ बुंथिदों दि नंखायै एनकाउन्टार खालामजानाय जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारिनि न'खरनो साख्रि होदों। नाथाय हाग्रा बिफाननिफ्राय डकुमेन्ट बिनानै नायनायाव हमनो हादों बेयो एपइन्टमेन्ट लेटारानो नङा, बेयो मोनसे केजुएल वार्कार एबा लेबाराव थिसननायनि सार्टिफिकेटसो। गुबुन फारसेथिं प्रमद बर'आ बुंथिबावदोंमोन दि फिक्सड पे सेलारिनि साख्रियाव थिसननाय जाबाय होननानै, जाय नंखाय होननानैबो बुंथिबावो देरहासात बसुमतारिया। आरो प्रमद बर'आ नंखाय खोथा बुंनानै समाजखौ मिसगाइड खालामदों होननानैबो बुंथिबावो। बेनि अनगायैबो बिटिसिनि 4 जिल्लायाव स्पेसियेल टेट आनजाद खुंनो दाबि खालामदों। बेनि अनगायैबो बिटिआरनि सिङाव थानाय सोरखारि नङै फरायसालिफोरखौ थाबैनो सोरखारि खालामनो थाखायबो दाबि खालामदों होननानै फोरमायथियो। बेफोरनि अनगायैबो बेरेखा दोलोआ फोरमायथिबावदों दि गुवाहाटियाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ बिकेडब्लिउएसिनो भारायाव होदों होननानै प्रमद बर'आ बुंथिदों। नाथाय बेसेबांनि भारायाव होदों बेनि जेबो रेन्टेल एग्रिमेन्ट दिन्थिनो हायाखै होननानैबो बुंथिबावो। आरो बिथाङा गोलाव मिशन भिजन फरायनानैसो खोनासंहोदों होननानैबो बुंथिबावो। प्रमद बर' बिथाङा गोलाव खोथा बुङो, नाथाय बे खोथाफोरखौ मोगथाङाव बेसेबां महर होनो हायो बेखौ रायजो राजाफ्रा नोजोर होनो नांगोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा। गुबुन फारसेथिं साननैनि रांबावजा जथुम्मायाव बिटिसि सोरखारा 4 बिल पास खालामबाय होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। लोगोसे रांबावजा जथुम्मायाव थांखि लानायनि सायाव फोरमायथिदों दि बिटिआर ओनसोलाव बुथारनाय जाबोदों, बेनि सायाव सिबिआइ नायबिजिरनायनि थांखि लादों। जाख्ल'नायनि सायाव सिआइडि नायबिजिरनाय जागोन आरो थाबैनो बिटिआर ओनसोलखौ जाख्ल'नाय गैयै खालामगोन। लोगोसे बिटिआरखौ रायजो राजाफोरनि सोरखार जागोनखौ आसा खालामो होननानैबो फोरमायथियो। बेनि अनगायैबो बिटिसिनि सिइएम महरै हाउसआव भिजन डकुमेन्ट प्लेस खालामदों होननानै फोरमायथियो। भिजन डकुमेन्टनि बायदिब्ला बिटिआरआव मानसिया माबोरै गोरलैयै थांनानै थानो हागोन, टेक्न'लजिखौ बोरै बाहायनांगौ, डिजिटाइजेसनखौ माबोरै लाबोनांगौ, ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्टखौ माबोरै लाबोनांगौ, इडुकेसन आरो एग्रिकालचारखौ बोरै जौगाहोनांगौ, बेफोर भिजननि डकुमेन्टआव जेसेबां खोथाफोर दङ बेनि 75% बांसिन खामानिफोरा जागायनायनि लामायाव दंखासै होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। बेनि थाखाय देश बिदेशनि गोबां आफादफोरा मदद खालामनो ओंखारबोदों आरो बेफोर गासैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांमोननि अननायनि सायावनो बिटिआरनि जौगानाया सोनारगोन होननानैबो बुंथिबावो। फोरमायथिबावदों दि काजलगावनि 10 किल'मिटार सोरगिदिङाव थाबैनो कमार्शियेल हाब जानो थांगासिनो दङ। बियार फिल्डनि केपासिटिखौ बांहोनाय जाबाय। बियार फिल्डनि खाथियाव HPCLनि गेदेर रिजार्भार जागोन, जायनिफ्राय पेट्रल आरो डिजेलखौ गुबुन ओनसोलफोराव हरनो हागोन। गेसनि थाखाय बटलिं प्लान्ट जागोन। रौमारि ओनसोलाव गेदेर सुपार स्पेशियलिटी इन्डास्ट्रियेल स्टेट जागोन आरो बेनि खाथियाव साहाथिंजाय टाउनशिप जानो थांगासिनो दङ होननानैबो फोरमायथिबावो प्रमद बर' बिथाङा। परबतजरा बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारि बिथांमोनखौ सोंखारिनानै फेसबुकआव पस्ट होनायखौ लानानै एसेम्बलि हाउसआव दुंहाव थासारि जादों। बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारिनि हेंथायै फेसबुकआव पस्ट होनायखौ लानानै गेलेमु आरो हारिमु बिफाननि इएम दावबायसा बर'आ गोख्रोङै फिननायखौ होदों। बिथाङा बुंथिदों दि बिसायख'थिनि समाव बेबायदि बुङोब्ला जेबो नङामोन, नाथाय दा रांबावजा जथुम्मासो जागासिनो दङ। प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारिखौ सोंखारिनानै रायजो राजाखौ मिसलिड खालामनाया सोंखारि जाथाव होननानै बुंथियो बिथाङा। आरो बेनि थाखाय मुनमुन ब्रह्मखौ वार्निं होनो थाखायबो एसेम्बलिनि बुंथिगिरिखौ खावलायो इएम दावबायसा बर' बिथाङा।
मख'नो गोनांदि फेसबुकनि गेजेरजों मोनमोन ब्रह्मआ बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारिया बिटिसिखौ फोजोबस्रांनायनिसो गोसो रायजो राजाफ्रा सांग्रां जा होननानै लिरदोंमोन। बेनि अनगायैबो प्रमद बर'आ बिटिसिखौ बिटिआर होननानै बिटिसिखौ भारायाव दोननानै जाखुमागासिनो दं होननानैबो लिरदोंमोन। बेफोरनि अनगायैबो गबिन्द बसुमतारि बिथांखौ बोराय होननानै फेसबुकआव लिरदोंमोन बिथां मोनमोन ब्रह्मआ। बेफोरनि अनगायैबो आरो माखासे खोथा लिरबावदोंमोन बिथाङा। इन्डियान एयारफर्सनि गंसे हेलिकप्टारा क्रेश जादों आरो क्रेश जानानै हरखाबै अरुणाचल प्रदेशआव लेन्ड खालामनो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला इन्डियान एयारफर्सनि MI-17 हेलिकप्टारा क्रेश जानानै सानजा अरुणाचल प्रदेशआव लेन्ड खालामनो गोनां जादों आरो बे हेलिकप्टाराव 2 पाइलट आरो 3 क्रिउ मेम्बारफोर दंमोन। बिथांमोनहा मोजाङैनो दङ, खालि सासे इन्जिनियाराल' जोखोम जादों। खौरांनि बायदिब्ला बिथांमोनहा हायुलियांनिफ्राय रचामाव थांगासिनो दंमोन। बेयावनो हरखाबै क्रेश जानानै लेन्ड खालामनो गोनां जादों आरो बेनि सायाव कड अफ इनकुवेरि खालामनाय जागोन होननानैबो खौराङाव मोननाय जादों। इन्डियान एयारफर्सनि MI-17 क्रेश जानायाव रचाम पस्टनि ITBPआ रेस्किउ अपारेशनखौ खालामदोंमोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।